खुलुमबाय सनाफोरांनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जिउ भगवाननाय महर लानोसै दामुगै इनिफ्राय ब्लग्सखौफोरा जोबोसेनाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो दालि ओमफ्राय ओंखाम गाबखांबाय लगे लगे नोंथांमोनखौ इन्ट्र' मारना लाबाय आङो ओमफ्राय नायदो आदारा दिनै ना नायनानै सिनायखाबायना सोनाबाय बिगुर गैयि ना आरो ना आयसा गैयि ना माने ना फाङास आरो ना फाङास ना पंकस होनो ना बर'आव पंकस होनो ना हारसाफ्रा फाङास होनो आं मिथिला फाङासबो होननाय खोनायो पंकसबो होननाय खोनायो थ' बेनो आंनि आदारा नैबे टमेट' थाइनैजों आरो ना ओमफ्राय देनानै लाखाबाय सामब्राम गुफुर हाइजें आंथ' बेनोसै ओमफ्राय नै लाब्राया थालिर दाउखा आलु आरो ना बेखौनो गोथाव संना लागोनसै आरो ना सुनाफोर आङो आंनि गोथाव गोजा ओंख्रिया दिनैहाय ओमफ्राय माबा मोनसे ओंख्रि संग्रोनायनि सिगाङावनो आङो एवथ्रमनानै दोनगोन नालाय नाखौहाय खनसेनो जाजुबा थ' बे नैबे सथामा एवथ्रमनानै दोननाय आरो ना थ' बेखौबो एवखाबाय मोनसे सारायावनो आरो माथोबाव ना दायो एवथ्रमनांगौ आरो एक्सट्रा साराय नांबावगौ ना थ' बेहायनो एवथ्रमनानै दोनखाग्रोनोसै आरो ना एक तीर से दो तीन चार पाँच सिखार होननाय बायदिसो सुनाफोर आंना आरो ना ओमफ्राय 80 बोसोरनि उनावसो ना फाङास जानाय बायदि मोनबाय आङो मानोबा हाबा जानानै माला ना फाङास जादोंमोन एथ'ख्राबो आं गोसोआव गैया गोदो सिख्लायाव न'आव थाबासो माने एसे जानाय जायोमोन माने जोंना फंबाया बेखौल' जायोमोन आरो नाखौ ना बेलेग नाखौ जानो नागिरामोन नगरियाव थानायमोन नालाय रबिबारफ्रावहाय मासाव खनसे ना खननै ना खनसेल'मोनथाय संनानै लांनाय जायोमोन अब्लाथाय जों मोनजाबाय आरो बेखौनो जोंहाथ' गासिबो सोलिखायो नालाय बेखौनो लागावहरसै सोनाफोर दिनै बेसेबां गोबावनि उनाव आं मिथिला आरो थाव गुदि होनाया ना फाङास एवनानै एरबायसो माथो आरो नैबेखौ हरबावथ' दाबुंसै माने ओंख्रिखौ संग्रोगोन बेबो मिलौसिगोन आरो मा गासिबो ए देखो जाबाय नालाय जाबाय होननायसो जाहैबाय दालियाव जेबो गैया ना संख्रि हालदैल' ओमफ्राय नैबे घिखौ साम'से होना होनोसै बास जाबायबो टाइमाबो जाया नङा जाबाय नालाय आरो अदाबखौ माने खालि दोनबावनो बेखौबो जानखानोसै साराय खुरख्ल'लायनायखौ आरो ना सारायफ्रानो अबस्था गैला माने नै बेखौबो लागावखानोसै बेयावथ' थावनि खुनु नांनाय नङा बायदि मोनखाबाय आं नै बेखौ हरबानो थावानो गावनो गाव सिङाव ओंखारखासिगोन ओमफ्राय बिफानजाराथ' एकदम गावहा माने मैथाजों जा होनांबाय थादों आरो ना फाङास लायदों होननायावहाय टमेट'आलाय मा गोखै जानोसै होननानै खिन्थु आंना लुबैनाय नायसै बेजोंसो लुबैगासिनो दंबा लुबैग्रा बेमार जादों बिरादनो जानो लुबैनाय संनानै जायाबा मा खालामगोन नङाबा खुदै लिलाला गग्रासो जालाबायगोन ना थाइगेन समफ्रावहाय दालाय मा होनो जानो लुबैनायखौ जाथा बिनानै जाथा लाबोनानै जाथा संनानै जाथा लाजि नाङा सोरनिबा आखाइजों जानो लुबैबा खिथानानै लाथा बिदि होना होनबा नङाबा देनां गथ'आ खुदै लिलाला गग्रा जागोन लुबैग्रा जागोन होना दालाय दा बिदिनो खुदै लिलाला बयदां गेलेनो स्राय संनानै जानोसै आरो ना थाव हरा सानदोंमोन ओमफ्राय दासो गोसोखांबावबाय आङो फिसालायाथ' फाजा जागोन ना थ' फाजायावहाय गावनि थावल'जोंबा एसे दिगदार जागोन नामा सानबाय आङो ओंखायनो एसे माने आदा सफा हरबाय आरो ना ओमफ्राय नैबे एसे गारना हरबाय फिसालानिखौ सनै एवखानोसै ओमफ्राय आंना सथामा आरो ना साननि मोनानि ना थायाबाबो रुसि थागोन ना सथाखौ हानजाजों आंबो एसे दिगदार जागोन ना फिसालानिखौबो सनै जागोन ना जाया फिसालायाबो ना फाङास बायदि जागोन बायदि मोनबाय आं बावथारबाय आरो ना फाङास जानाय एसेबो गोसोआव गैया आङो मा जायो जाथोंसै नै सानसे ओमफ्राय बावदोंसो आं नै बेबो सोमनानै दोनखादों आरो ना मैया माने थालिर दाउखाखौ जागोन होनखाबाय नालाय नै बियो टारगेट नङामोन नाथाय ग्रोब जानायखाय आरो माथोबाव खालि लुगैल'बा फिसाजोआ दहाय खावसे जादों एसेल' बासायबाय गारलाना होनसै बरियानो जाबाय नै फिसालानाबो खिन्थु गुसुआव जानो बायोहाय बे गथ'नि दादा दायो आरो सारायाव फुदुंगासिनो आरो आंखौ नांगौबा जायानो बोरैबासो दे जाबाय नै फिसालानि एवनायाबो खिन्थु गथ'नि दादा एकदम जानाय समाव एसे गुदुंबा मोजां मोनो आरो ना दायो फुदुंफिनना होथारनांगोन ओमफ्राय नै आंनाबो एवबाय आंना मेजेमासो अयथासार आरो ना मोदोमानो गैया ना फाङासनि जाबाथाय बिदिनोसै मेजेमखौनो होबावाखै आं बेखौसो होनानै जानो हाबावगोनहाय दोनबालाय मारै दोननो फ्रिज गैया मा गैया सेवगुलायगोन थुस नै गावनि थावानो मादि ओंखारखो टमेट' थाइनायासो बेखौ दाग्लोबनो हाबावगोन थाइसे बारायबावनांसिगोन टमेट'खौ मागोनाखै बिदाया मैथाजों संनानै जा होनबाय बायदोंमोनहाय फैबायहाय टमेट' थाइथाखौबो एसे एग्लानो एवथाबैनो गैला सिबाय थाव गयैनो नायानो खेललेखाखा जालांबाय फुदुंनानै लागोनसै र' खेल गुजोबबाय नै बरियानो ना दै आख्लाय हरसै नै देनायावनो खनसेनो नाखौबो हरखानोसैहाय खुनु खोथा गैला
गैलाहाय मेजेमा नोंमारगौ आं दासो गोजौआव फैबाय गोदो आइ संनायावबो बिदिनो मोनजामारदोंमोन दासो गोजौआव फैबाय आं बिराद मेजेम जाखायो होननाय आरोना बारे बाब हाय मानिनांगोन आरोना ओमफ्राय ना सथामखौबो हरखाबाय नै माथो मोखां नायबावनो होननाय बायदि नैबे ओंख्रि गैयाबाथ' बेखौ जानांगौआ बोरैबा मेग्लिनायगौमोन खोमाहाय दा बैयो थाल दावदाथ' जेबो माबाना रानसाबसाब बुस्थु बरिया जासिगोन आरोना कम्बिनेसना दिनै आंना फन रायलाय नै मोनगुलायबाय आंना ओमफ्राय माने बैसा बिब'मोनहाबो बेदर लायदोंमोन नालाय बेहायनो आङो है आंबो लाफादो होमबालाय नाखौनो होननानै बिहरफानाय जादों आरोना सोनाफोर लायाखैबो आङो लायनायनिबो टारगेट गैयामोन जारलासो मा खालामदों मा नानि ओइ खेमसेनो मोननानै साजों बिमा फिसा दुखांबाय जोङो आयु आजिखालि दामिथार ओमफ्राय सनाफोर आंना बै आमोलाव दे नोंखौ नायहोआ दे मा दे न'निफ्राय लाबोनाय माइरङा नाया दे एम्फौ जादोंहाय एम्फौ माने बस्थायाव दोनबाय थानाया बोरैबा थेमा बादि एम्फौआ बिदि जादों आरोना ओमफ्राय माखासे जावनानै आङो साफा खालामजोब्बाय आरोना ओमफ्राय बे फिसा फिसा गुफुर गुफुर बेबो जाबावलायदों बारा एसे माने बस्थायाव दोननाया दांजाथारासैमोन नालाय सना लामजोब्बाय आङो बेखौ दा बेलासियाव नङाबा गाबोन फुङाव जावख'जोबनोसै आङो एम्फौआबो जावबाथाय फिसौ फिसौ थाङो अबेबा बासिनांगौ जायो बिदिनो संनाय खावनाया जि देरि जाबाय बे सान्दुङाव गुदुं जानानै दं नै माने बस्थायाव दोननायखौसो आङो आगोल जाग्रोनोसै होननानैहाय नै बेखिनियाव दोनबाय आरोना दा एम्फौ टेम्फौथ' जेबो गैला ओमफ्राय आरो नैबेयाव दोननायखौबो जावफिनबावनानै दोनबाय आरोना होमबाबो बेखौ उनाव जागोन आङो बेयाव एम्फौआ बांद्राय नङामोन नै बेयाव एम्फौआ बारामोन आरोना बस्थायाव दोननाया ओमफ्राय साफा खालामनानै बास नङाबा आंनि माइरंफ्रा मालाबाबो एम्फौ जाफेरामोन आरोना आं मालायनावसो एम्फौ जाबाय होननाय खोनालायोमोन मानो होनबा आं लाबोनानैहाय स्र' खालामनानै लाबोखायो नालाय ओमफ्राय आङो माबायाव बेहाय दुंग्रायाव सोनानै दोनखाजोबोमोन आरोना ओमफ्राय बेखौ दांबाय थानाय जायो नालाय दांबाय थाबा आंनि बायदिबा एम्फौआ जानो हाया आरोना ओमफ्राय दोनहाबनायबाथाय जायो खोमा आं बिदि मोनबाय एबारना इयाव दोननानै बेखौ दांखांबा सोनोसै होननानै दोनबाय थानाया हनै आरोना एम्फौ जागुलायबाय ओमफ्राय खुनानै लाबायबो आरोना लगे लगेनो उदैयाव हरखाबाय नालाय मालाबानो एकथा जागुलायबाय माइरं बासिबानो दालिखौ नानि आन्था एसे लाबाय संबाय नालाय बारा संखायाखै आं एसेल' लांगासिनो आङो गावहायनि बहाय हैग्रोबाय दा देखायबा बोरैबा जालायगोन आं नोंखौ देखायाखै सना माइज्राय हरदों आंखौ दे सना दे लांनानै जाहैनोसै नै फिसालायाबो रोसिखौ जायो जानाया ओमफ्राय बरिया हिट जाखादों आरोना बे ओंख्रिया साखिनायनायाव आयु दा बुंसै मेजेम बाख्ला नालाय टमेट'आबो एसे थिग थाक बानलुआबो थिग थाक सामब्राम गुफुर हाइजें देनाय मजा बिमा फिसा ओमफ्राय सिनेमा नायनाय जानो होननानै आखाइयाव लाबायबो आरोना जोङो एकदम फुरा गरमा गरम मेजेम हारि कृष्ण आरोना फार्स्टआवनो दालिजों एसे जाग्रोनोसै ओमफ्राय आं सानो जे बाङालिफोर बायदि बाथोनजों फार्स्ट फाजाजों सेकेन्ड दालिजों ओमफ्राय लास्टआव ना बेदरजों बिदि सानो आरोना बाट ना जै बर' हारि नालाय सनाफोर बिदिखौ एसेबो रोङा आरोना आङो लाब्रा सिस्टेमसो जालाबायो बेजोंबो लगायगोन बेजोंबो जागोन बेखौबो सोजाबगोन होननायसो आरोना ओमफ्राय मा होनना बुंनो फिसाजोआ दासिमबो दालिल' जायो आरोना आंना दालि ओमफ्राय गाइखेर ओंखाम दालि ओंखामल' जेबो जाया मालानि जुगाव जागोन गावसो मिन्थिसिगौ आरोना बेखौनो टेस्टि येमि होनलायलायोबा आरो माथोबाव आरोना ओमफ्राय सिनेमायाबो गाव मोजां मोननाय नङाबा नायनो नागिरा ओमफ्राय कार्टुन नायनो बायो बिरादनो सिनेमासो आंनि फिसाजो आरोना थ' जेखियानो जादोला सनाफोर हाउस ड्रेसैनो दङ दै मानसिया न'निफ्रायनो ब्लग नालाय हाउस ड्रेस आरोना आंनाबो थ' दा ब्लगखौ मालाय मा गोलाव खालामबावनो आरोना बिदानि स्कुल गनाय टाइम जाथ'वाखै अब्लाबो जों उखैनायखाय बिमा फिसा थुमग्रोबाय नेनोबो हायाना 2ता 2:30 जालायलायो स्कुल गनाया ओंखायनो थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लगसोनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय गोबां आगैमोना आंखौ सोरबा कमेन्टआवहाय आब' लोखि फुजायाव फैया नामा होनगासिनो दङ दाबो बुजिस' हाया आरोना आङो स' थेंक इउ स' माच